नोंथाङा सैमा मावजि फिसियो नामा? नोंथाङा उन्दुनाय, जानाय, थानाय समाव सैमा मावजिफोरखौ लोगोआव लाफायो नामा? सांग्रां जा। नोंथाङा गासैबो जुनारफोरनिफ्राय सांग्रां जा। नोंथांनि फिसिनाय जुनारफोरनि थाखाय नोंथांनि जिउआ खैफोदाव गोग्लैनो हागौ। गिख्रंथाव निपा बेमारा सैमा, मावजि आरो अमा आरो बायदि जुनारफोरनिफ्राय नोंथांनि देहायाव सन्देरनो हागौ। आथिखालाव गोबां सुबुंफ्रानो सैमा मावजिजों गेलेनानै सम बारहोनो मोजां मोनो। नाथाय बे सैमा मावजिफोरनिफ्रायनो सुबुंनि देहायाव गिख्रंथाव बेमार सोमजिदों आरो अमा, ब्रयलार फिसिग्राफ्राबो सांग्रां जा। सैमा मावजिफोरनिफ्राय बेफोरबायदि बेमार सन्देरनायखौ नुनो मोननाय जायाखैमोन। बे निपा बेमारजों सन्देरनाय सुबुंफ्रा थाबैनो फाहामथाय लायाब्ला नोंथांनि जिउआ गोमानांनोबो हागौ। नाथाय बे निपा बेमारनि सन्देरनायखौ नोंथाङा माबोरै मिथिगोन? निपानि गुदि लैखोना हां लानायाव गोब्राब जानाय आरो बिखा सानाय जानो हागौ। लोगोसे बेमारिया उदै सानाय आरो गोबानायजों मोगा-मोगि जानो हागौ। बेनिखायनो नोंथाङा सैमा, मावजि, अमा, ब्रयलार बायदि जुनार फिसिनायनिफ्राय सांग्रां जा। आरो हां लानायाव गोब्राब जादोंब्ला, बिखा सानाय, उदै सानाय आरो गोबानायजों मोगा-मोगि खर' सानाय जादोंब्ला नोंथाङा थाबैनो फाहामथाय ला। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।